खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ एबा सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेंटल जांख्रिखां फोथाराव खुंफुंदों। ट्राइब्युननिफ्राय आखाइयाव गनाय गोबां बेसेन गोसा घरि खावनानै लाबोनाय अजित हासेन मुंनि सिखावखौ शिबसागराव खानो हाबाय। उन्दै बैसोआव फरायसालि नागारनाय, हाबा जानाय आरो फेग्रा मुवा बाहायनाय जाहोनफोरनिफ्राय थाखानो गाहायै बर' हारिया दासिमबो जौगानो हायाखै बे बाथ्राखौ बुंदों खनीन्द्र बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथाङा बि पि एफ नि मावथिफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय मैया गसाइगाव हाग्रामानि दैदेननायाव सांग्रांथि मेल जायो। बि टि आर आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि थिसननायनि नेम-खान्थि गोदो बि टि सि आव जेरैबादि सायख'नाय जायोमोन बेबादिनो जायो होननानै मैया फिन फोसावफिनबावबाय। धेमाजि जिल्लानि सिमोनमुख गामिनि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं. सेरांजङा माजाबाद गामिनिफ्राय 12 किल' जि लिरथाय अजगर जिबौ बोखांदों। कक्राझार डि टि अ मावख'आव मैया अल आसाम गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट ट्रेसन एस'सिएशनआ नैथि जथुम हाबाफारि खुंदों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय कक्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव च'दमारियाव साननै हाबाफारि दुलाराय आसाम समबाय मावख'गोरा गौथुमआ 48थि 2 बोसोरारि जथुम हाबाफारि खुङो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेंटल जांख्रिखां फोथाराव खुंफुंदों। मैया माहारियारि फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लंफोरनि मान बाउनायजों लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु कुमार मुसाहारिनि बेसेनगोसा बिबुंथि होयो। सि डि एस बिपिन रावात आरो गासैबो मुंख्लं जालांनाय जाथायखौ लानानै दुखु खालामनानै आलारि बाथि सावदों। बाक्सा जिल्लानि निखासि दख'रा ए ए जि एस इउ आफादआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बुलगलामारि सुबारनि राम बाहादुर सैनिक बिथाङा गोबां समनिफ्रायनो गरखा हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोगासिनो दङ।